ओरै गोजौथार बिल्डिंआ बे साइडआव आं दिनै प्लास्टार मारिनो फैदों लोगोफोर बेयो माने गाहायावबो दं आरोना गाहायाव प्लास्टार जागासिनो दं ओरै जरनाथिं आरो जरना जिहेतु बिल्डिंआ जरनाथार आरोना ओरै गोजौ जाजोबहांबाय ओरै गाहायावबो आखिदों आरो माने फुटिं जाबाय टाइल्स लगायनो बाखि दंबावो आरोना लोगोफोर गोजौआव लागायदों माने बिराद जरना आरो जरनाथार बे दै नाला आरोना बिल्डिं लोगोफोर आंनि गोदान भिडिअफोरखौ फरायनायाव बेलेग जायगायाव माने साइडआव बेलेग साइडआव थांनायदों प्लास्टार मारिनो जायगाखौ देखायलांदों आरोना लोगोफोर नायनानै भिडिअआ आरो बेखौ देखायनायसै आरोना लेट्स गो होनबा मानसिफोरा इथा गाथनि खालायगासिनो आरोना ओरैहाय दरवाजा जागोन खेबसा ओरैबो गाथनि खालायखांबाय आरोना दहाय समायना फुरा गाहायनिफ्रायनो अरुणाचल जायगाया बेसे मोजां समायनाथार आरोना बेयाव समायना हाग्राबारि गोजौ आरोना लोगोफोर बहुद समायना जायगाफोरा सिरिया सुटि जाबाय फालो फालोनै गंबाय आं बेलेग साइडआव दंफैयो दा लोगोफोर दै नालाखौ बोरै बानायदों आरोना बिराद आठथारा बे बिल्डिंआ आरोना दरजाखौ बोरै लागायनो इथा होनानै बेराद खानानै गासिनो पुरा बे नालासो आरोना गोथौ नाला बे जरनानिफ्रायनो बिल्डिं थिखोबोदों पुरा आरो बिल्डिं आखायाव ओरै बिल्डिं गासिनो जागासिनो आरोना ओरैजाय पुरानो माखासेयाव इथा गाथिनि खालायगासिनो आरो ओरैजाय कमप्लिट जाबाय इथा गाथिना सिङाव ओरै सिङावहाय प्लास्टार सोलिगासिनो दं आरो जों खालायगासिनो प्लास्टारखौ पुरा ओरै गाथिनि जागोन आरो माबालै दा लिंहरबासो माबानांगौनो माबाथ'वाखै सोरो माबाफोर थांनायखौ होनदों आरो बिराजआलाय दा फन हरोनोलै फन हरबाबो हमाखै मालिकआ ओंखाम संग्रोनांसिगोन आं पस्ट बानायगासिनो दं दा माबानोसै
इटा न'नि जे जायो हाजों मानि न' आरोना सोरगिदिं आरोना हाँ खोनाया आंखो मा जोंनि केमा बेनो केमा डाक्टारा दुगैहैदों हा दे दुगैग्रोदो होनबालाय अ माथो लाइटआ मोननै जाबाय बन्द' खालामना होबाय नुयो मा होथेखो ना माखो ओ मामा दुगैदो दे पासता जाबाय गबाय खामानिया गल गल मानथु बे मारा फट'थ' गल गल टाइल्स लागायजोब्बाय आरोना बे बेलेग साइडनि मोनसेया नै बया ये टाइल्स गोजा बेयो मार्बल आरोना बेयाव प्लास्टार खालामगासिनो आरोना देखायनो टाइम मोनाखै ओरै साइडआवबो जाबाय आरोना प्लास्टारनियाव बेखौ मानो दागिबोदों होनबा माने टाइल्स लगायगोन आरोना बै ओरै खोरखिनि लेभेलजों ओरै बे सोरगिदिं आरोना दागिबोनाय गोजा नैबे जाबाय ओरै जाबाय आरोना गोजौ खोरखिनि नैबे दरजा लेभेलनि ओरै सिदा दागि बोनदों आरोना गाहायाव टाइल्स बायदि नालाय ओरै दा ओरै प्लास्टार खालामगोन दा नैबिथिंजाय